हेलो लोगोफोर बरायबाय फिन खनसेबाव आसा खालामो गासिबो मोजां दङ। आसाम स्टेटनि गोदान साख्रि आबाद बिथिङाव एबा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव गोदान ग्रेड 3 साख्रि ओंखारदों प्लास सरकारि न'नि डिटेल्स फैबाय। मैयासो भिडिअ होदोंमोन, दा फाइनालि मोनसे नटिस फैग्रोबावबाय, जों बेखौ नायगोन। दा बेखायनो भिडिअखौ नायजोब आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाखादो। गोबां गभर्नमेन्ट स्किम फैगासिनो दङ आरो गोदान साख्रि फैगासिनो दङ आरो लोगोसे 200K फैगासिनो दङ। जस्ट 2000 साबस्क्राइबार्स नांगौ, बेखायनो जायफ्रा दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो। गोदान लेटेस्ट नोंथांमोना नेक्स्टनिफ्राय अपेन फेस भिडिअ फैगोन, फेस केम भिडिअ फैसिगोन, बारा गोबाव गैला। जस्ट 200K जानाय लोगो नोंथांमोना मोनसिगोन। दा जियानो जा जों नायगोन अफिसियेल नटिफिकेसन, बेनो जाबाय ग्रेड 3 साख्रि। दा बे साख्रिया फैदों APSC निफ्राय आरो एग्जाम कन्डाक्ट खालामगोन APSC आ। दा बेनो जाबाय एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार पस्टआव फैग्रोबाय आरो बेयाव मा क्राइटेरिया नांगौ जों बेखौ नायग्रोनोसै। एप्लाइ डेट जागायगोन 18 मार्चनिफ्राय आरो नोंथांमोना एप्रिलसिम एप्लाइ खालामनो हागोन। दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन। पस्टआ गासै 195 दङ, बेनि गेजेराव जोंनि STP आव नायोबा नोंथांमोना पस्ट मोनगोन, प्लास अपेनावबो नोंथांमोना थांनो हागोन जुदि मोजां नाम्बार मोनोबा। देन STP आव 23 दङ, बेनिफ्राय हिन्जावफ्रा रिजार्भेसन दङ 7 पस्ट दङ। दा बे पस्टआ नोंथांमोना एसे हाई लेभेलनि, नाथाय ग्रेड 3 नर्मेल आरो ग्रेड 4 थाबैनो फैथारसिगोन। भिडिअ नायबाय था। पे स्केला 30,000 निफ्राय जागायनानै 1L 10,000 सेलारि प्लास ग्रेड पेआबो जोबोद बुरजा। जाय APSC आ कन्डाक्ट खालामो जोबोद मोजां, नोंथांमोना पेकेज मोननो हायो। स' दानिया बिनि क्वालिफिकेसन जों बेखौ नायोबा नोंथांमोननिया B.SC पास खालामनाय जानांगोन, नाथाय साबजेक्टआ मा एग्रिकालचार होदों ब्रेकेटआव, एबा नोंथांमोना B.SC नोंथांमोना एग्रिकालचारनि बेबादि दङ आरो। स' बेखिनि दङबासो बे पस्टआव इलिजिबल। बैसोआ 21 इयार्स मिनिमाम जाथारनांगोन आरो मेक्सिमाम जोंनि ST खथायाव 43 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनो नोंथांमोननि डेटखौ नायोबा लास्ट डेटआ 17 एप्रिलसिम मोनदों। बेनिफ्राय पेमेन्ट दानाय दङ। जास्ट जोंनि STआ एसे पेमेन्ट खालामनांगोन, बारा नङा। दा जों बेखौ नायगोन आरो बेनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आ थाबैनो फैथारसिगोन। दा बेनि एग्जाम फिस होनोबा बेयाव एसे क्रप जाबाय, बाट जोंनि ST खथायाव 47 नोंथांमोना रुपिस पेमेन्टखौ खालामनांगोन। बेखायनो जायनोखि ST केटेगरि नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटआ नांथारगोन। दा बेनो जाबाय नोंथांमोननि एग्रिकालचार पस्टनि डिटेल्स एन्ड एग्जामनि जन दङ। एग्जामा गासैबो जिल्लायाव जाया, नोंथांमोना जन वाइसआवहाय एग्जामखौ होनांगौ जायो। जेरै गासै 6 जन्स दङ, बिनि गेजेराव नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लादो। जाय जिल्लाया बेयाव गोग्लैगोन बेयाव थांनानै आनजादखौ अफलाइन नोंथांमोना होनांगोन। दा बेनो जाबाय आसामनि ग्रेड 3 गोदान साख्रि, नाथाय मेक्सिमाम इलिजिबल जानाय नङा। दा बे पस्टआ एसे हाई लेभेल नालाय ग्रेड 3 बाबो, दानिया ग्रेड 4 पस्ट फैगोन नेक्स्ट लेभेलाव, जेराव 8 पास 10 पास 12 पास बेनिफ्राय डिग्री पासफोरा। दा गोदान ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टआव नोंथांमोना नेक्स्टआव एप्लाइ खालामनो हागोन। स' बे थांबाय। देन बेनिफ्राय दायो नोंथांमोननि बेनो जाबाय गोदान आपडेट जे PMAY-G एबा सरकारि न'नि माखासे डिटेल्स फैबाय, जों बेखौ नायनोसै। बेनो जाबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण, गामि ओनसोलनि जिनिखि न', जायनिखि गोबाव समनिफ्रायनो नेगासिनो दंमोन। दा फाइनालि डिटेल्सआ फैबाय। दा मैयासो आं मोनसे भिडिअ होदोंमोन सार्भे खालामगोन होननानै, आरो बे सार्भेखौ आइजोफ्रा खालामगोन। जेरै जायनोखि SRLM नि केडार्सफोर एबा साखिसफोर एबा BOफोर बिथांमोनखौ गामि ओनसोलाव माने हरनाय जासिगोन। ग्राम सभा इन एभ्रि भिलेज एबा गामियावहाय थिनहरनाय जागोन डाटा कालेक्सन खालामनो थाखाय आरो। अके, फार्स्ट स्टेज बियो, फार्स्ट स्टेज बे फाइनाल नङा। फार्स्टआव बिथांमोनखौहाय थिनहरनाय जागोन। देन सेकेन्डआव नोंथांमोननि ग्राम सभा खालामनाय जागोन। माखासे बेयाव लिस्ट लानाय जे सोर सोर मोनथावगौ मोनथावा, जास्ट मोनसे प्रिलिमिनारि मोनसे लिस्ट लागोन आरो, जेराव बे फाइनाल नंथ'वा। दे बेनिफ्राय माखासे डिटेल्सखौहाय बिथांमोना बावनो सावरायगोन बा शेयार खालामगोन आरो, बा फोरमायगोन आरो। देन LAC वाइसआव कमिटि दागोन, जे मोनसे LAC थायो नालाय, सासे MLA नि आन्डाराव मोनसे समिति थायो नालाय, बेखिनिखौ खामानिखौ मावगोन। एन्ड डिस्ट्रिक्ट लेभेलावबो एप्रुभेल खालामगोन बा बिथांमोना सायख'नाय जागोन। एन्ड मोनसे मोजां एप होनदों, बेनो जाबाय आवाज प्लास 2024 मोनसे एप्स दङना, जेराव बेखौ डाउनलड खालामनानै बे खामानिखौ मावनाय जागोन आरो। दा बे फाइनाल स्टेज अनलाइन नङा दे। आरो बे खामानिखौ जुदि मावनायाव थालाङोबा, जुदि नोंथांनाव सोरबा थाङासैबा, नोंथांनाव जुदि बे सार्भेखौ खालामासै बा जिअ'टेक खालामासै, मोनसे मोजां अप्सन बाव, बेनो जाबाय सेल्फ सार्भे। बेनो जाबाय गावनो सार्भे खालामनो हानाय मोन्थाय दङ दानि गोदान स्टेजाव। सेल्फ सार्भे होनना बुंदों, जायनि न'खराव माने गोरों मानसि दङ, नोंथांमोना गावनो सार्भेखौ खालामनो हागोन, बा नोंथांमोना एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै डाटाखौहाय हरनो हागोन। दा बेनो जाबाय KYC, आधार कार्डजोंहाय नोंथांमोना डाटाखौ हरनांगोन। माने आधार कार्डआ कम्पालसरि। अके, स' नोंथांमोना आधार कार्ड कम्पालसरि। बेनिफ्राय नोंथांमोना जिनिखि डाटा नोंनि एड्रेसखौ बेयाव सोना हरनांगोन आरो। देन बेनिफ्राय मोनसे न'खराव सासेल' जागोन न'आ, बेनि बारा मोननाय नङा, आरो मोनखांदोंबा मोननाय नङा। दा बेखिनिया नोंथांमोननि स्टेज 1।
दाना बे मोननैबो जाजोबबा फाइनाल स्टेज दं नै बेनो जाबाय फाइनाल मोनसे ग्राम सभा थायो जेरै मोनसे पन्सायतनि एबा बिसटिसनि आन्दाराव गामि थायोना बेयाव मोनसे ब्लकनिफ्राय थांनानै अफिसनिफ्राय थांनानै नोंथांमोननो मोनसे ग्राम सभा खालामगोन गाव सभा खालामगोन बेयाव गासैबो फोरमायनाय जागोन सोर मोनगोन मोना देन बेनिफ्राय फाइनाल अबजेक्सन पिरियड दङ सोरबा मोनखांदों नामा एबा मोनखांबाय नामा बिथांमोना मोननाय नङा देन बेनिफ्राय फाइनाल लिस्ट पाब्लिक खालामगोन जे फोसावगोन जे नोंथांमोना सोर मोनगोन मोना देन बेखौ गोजौ लेभेलाव हरनानै नोंथांमोना न' मोनगोन नेक्स्ट लेभेलाव आधार कार्ड कम्पालसरि नांथारगोन आधार कार्डआ कम्पालसरि नांथारगोन बेखौथ' खोन्थाबाय थाखादों प्लास आधार कार्डआ जब कार्डजों लिंक जानांगोन आरो जब कार्डआ नोंना थाथारनांगोन आरो जब कार्डजों आधार कार्डजों बेंक पासबुकजों बे मोनथामजों लिंक जाथारनांगोन होमबासो डिबिटि सिस्टेमाव रांखौ सोयो नालाय न'निया पेमेन्ट सिस्टेमा नङाबा मोननाय नङा स' बेखायनो आधार कार्डजों बेंकजों लिंक जाथारनांगोन डिबिटि नोंथांमोना रांखौ मोनो आरो दा बेखिनियानो डिटेल्स भिडिअ आरो नेक्स्टआव फैबाय थागोन स' जाहाथे रावबो थालाङा नोंथांमोना भिडिअ मोनबाय थागोन बेखायनो मोनसे रिक्वेस्ट जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो 200 एबा 2 लाख फलोवार्स जाथारसिगोन थाबैनो नोंथांमोना मोननो हागोन गोदान भिडिअ